खुलुमबाय गिबियावनो पिजि निउज नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। सेथि रादाबाव दं भारत चीननि सीमायाव इन्डियान आर्मी आरो चाइनिज आर्मिनि गेजेराव फिन दावहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। सिक्किमनि खुला हालामनि सीमायाव चीननि आर्मिफोरा भारत फारसे हाबनो नाजानायखौ भारतनि आर्मिफोरा होबथानायाव नारा-नाथा जानानै दाङाबाजियाव भारतनि 4 आर्मि आरो चीनआ सा 20 आर्मिफोरा जोखोम जायो। मख'नो गोनांदि भारतनि लादाख मल्डखौ लानानै आरो बे जाथायखौ लोब्बा लाफानानै भारत आरो चीन रैखाथि बिफाननि गेजेराव थांनाय रबिबारखालि 15 घन्टा सम 9थि खेब सावरायलायनायबो जायो। गुबुन फारसेथिं सिक्किमनि खुला सीमायाव हाबनो नाजानाय समावनो चीननि आर्मिफोरखौ लादाखनिफ्राय 10,000 जवानफोरखौ बोखारनाय जादोंमोन होनना सुलुंनि गेजेरजों मोनथिनो होनाय जादों। बेखौ नोजोर होयोब्ला चीनआ भारतखौ बेजों हायाब्ला गुबुन मोनसे सोलो लानानै भारतआव हाबनो नाजानायखौ हमनो हायो। नैथि रादाब 26 जानुवारि खालि सुबुंखान्थि सान फालिनाय फोरबोआव बोसोरफ्रोमबो पुलिसफोरा हादरनि फारसे मावनाय खामानिखौ मान होनानै मेडेल होनाय जायो। बे बोसोरनि सुबुंखान्थि फालिनायावबो हादरनाङै गोख्रों खामानि मावनाय पुलिस बिफानगिरिफोरखौ पुलिस मेडेलजों मान बावनाय जागोन। आसामनि कक्राझार जिल्लानि डेपुटि इन्सपेक्टर भायलेट बरुवाया आसामनिफ्राय बे माननि मेडेलखौ मोनगोन। सुबुंखान्थि सान फालिनायाव भारतनि हादर बेंगिरिनि आखाइनिफ्राय होनाय जागोन बे मेडेलखौ। आसाम सोरखारा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि भायलेट बरुवाखौ बिटिसिनि कक्राझार जिल्लानि डेपुटि इन्सपेक्टर महरै थिसनदोंमोन। बिटिआर गोरोबथानि उनावनो आसाम सोरखारा पुलिसनि जौसिन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामदोंमोन आरो भायलेट बरुवाखौ कक्राझाराव थिसनदोंमोन। थामथि रादाब दिनै बिजिनि नेशनेल भटार्स डे फालिदों। दिनैनि बे नेशनेल भटार्स डेजों लोब्बा लाखिनानै बिजनी महकुमानि बानजायनायाव बिजनीआव नेशनेल भटार्स सान फालिनाय जायो। बिजनी जौसिन फरायसालिनि नब्लाङाव गोदान भटारखौ लानानै मेल खुंनायजों लोगोसे गोदान भटारखौ गांसे गांसे भटार फोरमान बिलाइ राननानै होनाय जायो। दिनै बे नेशनेल भटार्स सानखौ लोब्बा लाखिनानै बिजिनिनि लाइमोनफोरा हारिमायारि मोसानाय दिन्थिफुङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिजनी महकुमानि दैदेनगिरि दुबज्यति दासजों लोगोसे बिजनी महकुमानि बिसायख'थि बिबानगिरि समप्रतिम बरा, बिजनी जौसिन फरायसालिनि फोरोंगिरिफोर आरो बिजनी जौसिन फरायसालिनि फरायसाफोर। ब्रैथि रादाब मागो दाननि नैथि मंगलबार बाथौ बोराइनि गोथार जोनोम सानखौ 26 अक्ट'आव रंगिना-संगिना हाबाफारिजों दुलाराय आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फालिनायनि लाहार-फाहार खालामनायजों लोगोसे कक्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारावबो रंगिना-संगिना हाबाफारिजों फालिनो लाहार-फाहार खालामदों। खौरांगिरिनि सिगाङाव बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव खुंफुंनो लानाय गोथार बाथौ सान फालिनाय बानजायनाय आफादगिरि मासिगिरि रजनी महिलारिया बुंदों दि गाबोन हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, आरज गाबनाय हाबाफारि मावफुंगोन होनना बे हाबाफारियावनो कक्राझार सोरखारि फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा प्रफेसार गबिन्द बसुमतारी आरो हांख्राय जानाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन एमसिएलएफोरा।
बाथि रादाब बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लोक्षि बाजार गेलेग्रा फोथाराव जानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै जोबथा सान। दिनै जोबथा सानाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लायो। बे जथुम्मायाव बाहागो लानाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङोदि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सानस्रि होननानै। दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों थायोब्ला बर' हारिया जेबो गिनो गोनां गैया होननानैबो बुंथियो बर' बिथाङा। मोनसे हारियाव गोबां रोखोमनि सुबुंफोर थायो, नाथाय बिथांमोनखौ फोसाबनायासो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान होननानै बुङो बिटिसि गाहाय बिथाङा। लोगोसे बिथाङा बुङो दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सिमाङा जेब्ला बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायसोमोन आरो बे गेरेमसा हारिखौ दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दावगालांबाय थागोन होननानै। बे मेलनि मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बुंथियो दि बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय अराय खामानि मावलांगोन होननानै। लोगोसे थांनाय बिटिसि बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएल दोलोखौ उदाङै मदद होनायनि सायावबो बिथाङा बर'आ बुङोदि जालांनाय बिसायख'थियाव बर' हारिनि थाखायसो इउपिपिएल दोलोखौ बिसायख'थियाव मदद होनायजों लोगोसे राजखान्थियाव बाहागो लादों होननानै बुंथियो। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउज चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो हाबाव।